बिपिएफनि अनगायै स्ट्रं पार्टि गैया। जों बे बिपिएफनि मावनाय दांनायखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफआव जइन जाबाय। पिकु रय बिजुलिबारी, अरुण रय बिजुलिबारी, फुंका ब्रह्म मिडिल धावलीगुड़ी, हाकिम ब्रह्म मिडिल धावलीगुड़ी। जों नुनो मोनदों दानि पलिटिकेलि जिखिनि हालोद बिटिसिनि दा बिपिएफनि अनगायै स्ट्रं पार्टि गैया। जों बे बिपिएफनि मावनाय दांनायखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफआव जइन जाबाय। खोब गोजोननाय मोनदों। बिथांमोनाबो जोंखौ नाजावनानै लाबाय, बेनि थाखाय बिथांमोनखौबो साबायखर बावबाय। ओरैनोथ' फ्राय जोंनि लोगोफ्रानो गोजा, जों सिगाङाव ज' लोगो मोनलायजोबखानाय गासिबो। दा जेसेबां फैदों टटेल बेसे 200+ फ्राय सिनायलायजोबखायोआनो आरो जोङो। निस्सय जों बिपिएफआव दिनैनिफ्राय जइन जाबाय। जों बिपिएफनि जानानैनो खामानि मावगोन आरो आसा खालामदों जों मोजां रिजाल्ट होनो हागोन। बेखौथ' रायजोआ नुगासिनो दं। पावाराव फैफिननाय लोगो लोगो चिफ सारआ माबायदि स्ट्रेटेजि लानानै खामानि मावदों बेखौ फिन खेबसेबाव बुंबावनांगौ होननानै आं सानाखै। रायजो राजाफ्रा नुगासिनो दं, बुजिगासिनो दङ। बेखौ सिगांनि सरकार आरो दानि सरकार गोबां डिफारेन्स दङ। थांनाय सरकारनि खामानि मावनाय, दानि सरकारनि मावनाय गोबां डिफारेन्स दङ। दा रायजोआ बुजिजोबखाबाय माबायदि डिफारेन्स दं। माखासे फैसा इउटिलाइज खालामलाङाखिसै थांनाय सरकारा। दिनै दानि गोदान सरकारा बे फैसाखौ इउटिलाइज खालामफैनो मोनबाय। अब्ला बेयावनो हमनो हायो मानि थाखाय फैसा इउटिलाइज खालामाखैमोन। मा दोलोआव दंमोन? आं ओरैनो इउपिपिएलआव दंमोन। मा बिबानाव दंमोन? जेबो बिबानाव गैया।